नोङो दानो मिडियाव फैनानै नोङो आफस लायो ना लाया नोंखौ मानहानि केस होनो थांगासिनो दं। देना है या लिखना है, इसके लिए हम लोग सब यहाँ में आज मिले हैं। पूरा त्रिपुरा में हम लोग आंदोलन कर रहे हैं। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव किथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे गोनांथार भिडिअसफोरखौहाय आङो लानानै फैबावबाय। नैबे साननैसोनि गेजेरावहाय आङो नुनो मोनदों बर'फोरनि गेजेरावहाय गोबांथार सिगिलायनाय रायजोफोर। दा बिनि सायावनो आङो भिडिअखौ लानानै फैगोन। बिनिनो सिगाङावहाय एसटिनि बेलायावहाय बिपिएफ पार्टिनि सासे एमसिएलएआ मा बुंदों बेखौ आं नोंसोरनोहाय खोनासंहोनो सानदों रायजोफोर। नैथियाव आङो नैबे आसामनि चिफ मिनिस्टारा भारतनि सायावहाय मा बुंदों बिनि सायावहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोन जोबनायाव जोङो नैबे सासे दाउ बुथारनानै जाग्रा सिगांनि आरो हन्दा लानानै सिगिग्रा बिनि सायावनो जों बाथ्राखौ सावरायलायगोन। फै अब्ला रायजोफोर जों गिबिसिन थारावनो सासे एमसिएलएआ बिपिएफ पार्टिनिफ्राय एसटिनि बिसय मा बाथ्रा बुंदों खोनासं। स्टेट गभर्नमेन्टआ बिनि सायाव मा बुंगोन सार? दा बिटिसिआथ' थिरांथा लाबाय सरकारि हिसाबै दे माने मोनद' हारिनो एसटि होनो थांनायनि सिगाङाव जाहाथे थाखानाय एसटिफोरनि जेबो हार्मफुल जाया, जेबो खहा जाया आरो बे खहा जाया माने खहा जायैखौ माने लायोब्लासो जोङो माने गनायथि होगोन। यस, जोङो जोंनि जाहाथे थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानाङा। ओंखायनो जोङो माने बाकिफोराबो जिहेतु एसटिखौ माने मोननो हास्थायदों। बिथांमोना जुदि क्राइटेरिया दंब्ला क्राइटेरियाखौ बिथांमोना फिलआप खालामनो हायोब्ला बिथांमोना मोनगोन। बेयावथ' जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। जोङो बादा होयोब्लाबो बा जेबो बुङाब्लाबो सरकारा जिहेतु बेनि सायाव मोनसे बेबस्था लाखाथारगोन बिथांमोना। ओंखायनो जोंनिफ्राय बुंनाय जादों जे थाखानाय एसटिनि जेबो खहा माने जायालासेनो माने जोंहा एसटि होनायाव जोंहा जेबो अजद गैया, आपत्ति बर' गैया। रायजो राजाफोरनि बेखौ खावलायगासिनो लाखिनांगौ जिहेतु बिथांनि आखायावबो हारिखौ रैखाथि होनायनि बिबान दं। दा जोङो जिहेतु जोंबो माने गथै बाथ्राफोरखौनो जों सावरायदों जे बेसेबांनिखि खहा जागोन जाया बे गथै बाथ्राफोरखौ जों जिहेतु सावरायदों आरो जोंबो होनदों जोंनि खहा जानाय जुदि माबा मोनसे नुयोब्ला जोङो सरकारखौ जों खावलायगोन। उनाव खहा जानाय जुदि नुयोब्ला जों खावलायगोन। खिन्थु दासिमथ' जों जेबो माने लाथ'नाय जों नुवाखै। ओंखायनो जों होननाय जादोंबा थाखानाय एसटिनि जेबो हार्मफुल जानाङा बेनो आरोखि। बिपिएफ पार्टिनिफ्रायबो बेफोरबायदि साननाय मानसि थानांगौ, जातिखौहाय सिगां दोननानै गुबुन जातिखौहाय उनाव दोनग्रा मानसि थानांगौ। आरो ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि बुङोब्ला हयथ' बिथांमोनाबो बुजिनो हायो ना रायजो राजा नोंथांमोन। दा आङो नुनो मोनदोंमोन जे सिगांनिफ्रायनो बिपिएफ पार्टिनिफ्राय बेफोरबायदि बुंनाय रावनिफ्रायबो आं खोनायाखै। एकमात्र आङो रुबिराम नार्जारि बिथांनिफ्राय खोनादोंमोन आरो फारसेथिं ओरै डिपुटि चिफनिफ्राय आङो खोनादोंमोन रायजोफोर। दा बाखि जेसेबांनाखि एमसिएलएफोर दङ बिथांमोना गासैबो गाव गावनि गाद्रि गोमाजानो गिनानैहाय बेफोर बाथ्राखौहाय बुङाखै। नाथाय बिथांमोननि बुंनायाबो अखा हाखांनानैहाय खफ्रि हमनाय बायदि जादों। मानोना दावराव दावसिखौ बारा नुनानैसो बिसोरो बेबायदि थाखानाय एसटिनि खोथा ओंखारदों। नाथाय एनअसियावहाय थाखानाय एसटिनि बाथ्रा लिरनाय गैया। बेवहाय जेबो थाखानाय एसटि एक्जिस्टिं एसटि मेनसन खालामनाय गैया। बेनो दावराव दावसिखौ सोमजिहोदों। बे समाव रायजो राजा नोंथांमोना खोनासंदो। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि नर्थ इस्ट आरो सारा भारतखौहाय मा खालामनो नागिरदों बिनि सायाव मा बाथ्रा बुंदों। बांग्लादेश में पूरा लास्ट 1 सालों से यह चर्चा बार बार हो रहा है कि नॉर्थ ईस्ट को भारत से अलग करके बांग्लादेश का साथ शामिल करने का बात बार बार आ रहा है। लेकिन भारत, आप जानते हैं, भारत एक बहुत बड़ा देश है, न्यूक्लियर नेशन है, 4th लार्जेस्ट इकोनॉमी इन द वर्ल्ड। सो भारत को बांग्लादेश कैसे ये कर पाएगा, ये तो सोचना भी गलत है। लेकिन बांग्लादेश का लोगों का सोच खराब है। हम लोग उनको बहुत ज्यादा मदद करना नहीं चाहिए और ये लोगों को भी ये सिखा देना चाहिए कि भारत का ऊपर ऐसा सब व्यवहार करने से हम लोग चुप नहीं रहेंगे। रायजोफोर जोङो एसटि सोमावसारनायनिफ्रायनो नुगासिनो दङ दे नर्थ इस्ट 7 सिस्टारखौहाय भारतनिफ्राय आलादा बानायनोहाय नागिरनाय
One Northeast นะ बेखौहाय जोङो नुगासिनो दङ दा बेखौ लानानै बांलादेशआबो जोंनि Northeast Seven Sistersखौहाय थेर-बेथेर खालामनोसो नागिरदों बिसोरो गावसोरजों सरजाबफानो नागिरदों बेखौहाय जोङो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ दा बिनि बिसयनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा साराबो बुंबाय दा बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर सचमुच अगर नॉर्थ ईस्ट अलग-थलग से हो जाए भारत का 2 भाग हो जाए तो मेरे तरफ से भी मैं ये कहना चाहूंगा अगर ये सचमुच हो जाए तो हमारा लिए भी अच्छा है क्योंकि दिल्ली में रहने वाले नेताओं लोग हमारा नॉर्थ ईस्ट का नेताओं को कभी भी इज्जत नहीं डालता है इसलिए हमें ये सोच रहा है कि अगर नॉर्थ ईस्ट को हमारा भारत से 2 भाग कर दें तो वो भी अच्छा है लेकिन बात यही है कि नॉर्थ ईस्ट सेवन सिस्टर कभी भी हम बांग्लादेश के साथ रह नहीं सकेगा वो हमारा साथ नहीं होगा हमारा नॉर्थ ईस्ट सेवन सिस्टर जैसे सेवन सिस्टर ऐसे सेवन सिस्टर ही होगा लेकिन ये श्रीरामपुर में एक फिर से इंडिया गेट रहने से अच्छा है वो मेरा भी सोच है आप दोस्तों क्या सोच रहा है ये आप लोग का बारी है आप लोग बता सकते हैं कमेंट बॉक्स में दानिया रायजोफोर जोङो बे समावहाय नोंथांमोना नुगासिनो दङ नै नेरसोन औवारिया थांनाय माखासे बोसोर सिगां इउपिपिएल पार्टीनि समावहाय बिथाङा माखासे स्टिलिं दाव बुथारनानै जानायनि थाखाय माखासे बियो जेंनायावहाय गोग्लैदोंमोन दा बेखौ नुनानैहाय आरोबाव बडलेण्ड बुब्लि आरो दलि बिदार होननाय मोनसे फेसबुक पेजआवहाय बिथाङा नुदों होननानै बुंदों आंबो नुदों नुनायालाय हगारनाय आंबो नुदों नाथाय फेसबुकआव जुदि भिडिअखौ शेयार खालामोब्ला एभ्रि इयार बे भिडिअआ शेयार जायो बेखौबो जों साननांगोन रायजोफोर बे फेसबुकआवहाय कम्पानियानो शेयार खालामनानै होयो नों जेसेबांसिम डिलीट खालामा एसेबांसिम बिसोरो इयार बाय इयार बिसोरो माने शेयार खालामनानै होयो फेसबुकआवहाय हयथ' बिदिबो जादों जानो हागौमोन बेखौथ' आं मिथिला रायजोफोर नाथाय नेरसोन औवारिया बडलेण्ड बुब्लिखौहाय माब्रै सिगिनो हाखो सासे साधारन सुबुङा आं बेखौसो बुंनो सानदों रायजोफोर सासे साधारन सुबुं फारसेथिं बिनि आखायावहाय दंफां हाग्रा हन्डा आरा दङ बे हन्डा आराखौ लानानै बिथाङा जौ लोंनानैहाय सासे माने निउज मिडियाखौहाय सिगिनाय निउज मिडियानि मावथिफोरखौहाय सिगिनाय सोरखौबा सिगिनाय बेखि मोजां जादों बे रायजो राजा नोंथांमोन जौ लोंनाय समावहाय मा खालामनो हायो मा खालामनो हाया नाथाय गोख्रों समावहाय जोङो नुनो मोनदों बिथाङा बडलेण्ड बुब्लिनि सायावहाय खेंसालियायै बाथ्रा बुंनाय जोङो खोनादों नोंथांमोना बे सावगारिनि भिडिअखौ नुखाबायना आं बिनि भिडिअखौहाय हगारफिननांगौ होननानै साना आं नोंसोरनो मानसिखौ दिन्थिदों सावगारिखौ दिन्थिदों भिडिअनि सावगारि बेखौ दिन्थिखादों आं दा आं सानो जुदि मोनसे चेनेलनि चिफ एडिटरखौहाय बेबायदि सिगिलायबाय कक्राझाराव लिंहरलायबाय अब्ला चिफ एडिटर बडलेण्ड बुब्लिनि नोंथांमोना बे समावहाय नेरसोन औवारिनि सायावहाय मा राहा लानो साननो आं बेखौसो कुइसन खालामनो थाखाय बे नेरसोन औवारिनि भिडिअखौ लानानै फैदों रायजोफोर रायजो राजाफ्रा मा बुजिदों नेरसोन औवारिनि बे दंफां हाग्रा आराखौ लानानैहाय सिबला सिबलि खालामनायखौहाय नायनानैहाय आंथ' सानो बिथाङा बुथारनो नागिरनायनिसो मोनसे एक्टिं दिन्थिनाय नंगौना नङा बेबायदि खालामनो नाङा मिथिबायना लोंला जानानैहाय कन्ट्रल गैयै जानो नाङा बिदियावनो मानसिया माने अलखदाव गोग्लैयो दा सानै मानसिखौहाय जेलाव लांबाय बिसोरखौ हयथ' नुनानैहाय बिथाङा माने सह्य खालामनो हायाखै बेनिखायनो बिथाङा आरोबाव नोंसोरखौहाय सिगिदोंना रायजो राजाफोरखौ नाथाय राइट एन्ड रं बेखौहाय बिजिरनांगौआ माने सरकारनि दायित्व आरो बेबायदि मानसिखौहाय बेबायदि समाजावहाय जुदि उदां खालामबाय थायोब्ला माब्लाबानि समावहाय बिनिफ्राय देरसिन जाथायाबो सोमजिनो हागौ बेखौबो साननाया मोजांखा आं बेखौसो सानदों रायजोफोर दा नोंथांमोना मा बुजिखो कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरब्लानो जाबाय गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि